2022 गोदान बोसोरनि थाखाय बर' रायजो बिसेसकै जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला शिक्षित हान्जा बिथांमोननि खाथियाव 2022 जानाखि गोदान बोसोर बेनि थाखाय बयनिबोसिम मोनसे गाहाम हामलायथिनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे आं खावलायनो लुबैयो बे 2022 गोदान बोसोरा जोंनि जाखांफुनाय जानाखि शिक्षित हान्जा बेनि थाखाय मोनसे जों बयबो चेलेन्ज रोखोमै लानानै बर'नि जानाखि जेंना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ मावफुंनो नागिरनाय जाफैनाय हाबाफारि बेफोरखौ जाहाथे मावफुंनो हायो। लोगोसे NEP 2020 नेशनेल एजुकेशन पलिसिखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलआ बर' साहित्य सभा दुलाराय बर' फरायसा आफाद खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादजों जयै लोगो नांनानै जोंनि जानाखि एडमिनिस्ट्रेटिभ जानाय जुरिसडिक्सन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेवहाय जोङो जाबायदि थाबैनो बेजों मोगा मोगि जानो हायो। बेयो जोंनि बर' बिजोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोना बेजों बोरै थाबैनो मोगा मोगि जानो हायो, जोंनि गार्जेन समाजा बोरैहाय मोगा मोगि जानो हायो आरो जों बोरैहाय उथ्रिलांनो हायो, बेनि थाखाय जोङो मोनसे चेलेन्ज रोखोमै लानानै आवगायदिनि खामानि मावदिनि आं बे गोदान बोसोराव खावलायनाय थाबाय। लोगोसे जोंनि जानाखि फरायसा फरायसुलि बिथांमोना नैबे गोदान बोसोर फालिनायाव गोदान बोसोरखौ बरायनायाव जाहाथे जोङो पिकनिक जानायनि नामाव बा माबाफोर गावबा गाव हाबाफारिफ्राव जाहाथे मोजां रोखोमै आब्रुथिखौ लाखिनानै दा नैबे जानाखि अमिक्रन बा कर'नानि जानाखि COVID-19 जानाखि पेन्डेमिक सिटुएशना आरोबाव फैफिनगोन होनना बुंदों। गोदानै ओनसोलाव नर्थ इस्टआव जाबाय होननानै बुंदों। बेखौ नायनानै जोङो जाहाथे बेफोरनिफ्राय जायैनि आगोलावनो गोजानाव थानो हायो बेनि थाखायबो खावलायबाय। लोगोसे जोंनि जानाखि फैबाय थानाय मागोखौ जों बोरैहाय मोजाङै मोजां फालिनो हायो, बोरैहाय मागो फोरबोखौ जों फालिनो हायो, बेफोरनि जानाखि हाबाफारिफोर लानायफोरावबो जों जाहाथे सतर्क जायो। मागो जोंनि जानाखि अबस्से बर'नि मागो दमासिखौ जोङो बोरैहाय गाजा गोमजायै फालिनो हायो, गाजा गोमजायै जानो हायो, बिनि थाखायबो बयबो फालिनो हायो, बोरै मागो फोरबोखौ जोङो फालिनो हायो, बेफोरनि जानाखि हाबाफारिफोर लानायफोरावबो जों जाहाथे सतर्क जायो। मागो जोंनि जानाखि अबस्से बर'नि मागो दमासिखौ जोङो बोरैहाय गाजा गोमजायै फालिनो हायो, गाजा गोमजायै जानो हायो, बिनि थाखायबो बयबो जोंनि जानाखि हारिमुआ आरोबाव मोनसे मोजां रोखोमै गोजों रोखोमै बेरखाङो। जोंनि बर' हारिखौ मोनसे सोदोमस्रि मोनसे भाइब्रेन्ट जाथि बा ससाइटि दानो थांनायाव जोंनि जानाखि गोरों गोरानि जानाखि बिबान बेखौ गोदान बोसोराव बयबो जाहाथे मोनसे चेलेन्ज रोखोमै लायो, बिनि थाखायबो आं गुरैयै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टार बसुमतारिनि दैदेननायाव जाखोनो आवगायबाय थादों। मोनसे मडेल, मोनसे भाइब्रेन्ट, मोनसे ट्रेन्सपारेन्सि मोनसे सरकार बोरैहाय होनो हायो, बेनि थाखाय जोङो नाजाबाय थादों। आसा खालामो नोंथांमोननि बयनिबोसिम जुदि बयबो बेखौ मदद होयो होमब्ला जों बेफोरखौ मावफुंनो हागोन। गोदान बोसोराव बयनिबोसिम आरो खेबसेबाव गाहाम हामलायथिनायखौ जासिनानै आं आंनि गोदान बोसोरनि जानाखि मेसेज बेखिनिखौ फोजोबबाय। गोजोन्थों।